खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। गिख्रंथाव दैबानाजों मोगा-मोगि जानो गोनां जादों पाकिस्तानाव थाद'नाय गैयै जुब-जुब अखा हानायनि जाहोनाव गिख्रंथाव दैबानाया न'-बां सिलिंखार लामा-सामा लोमनायजों लोगोसे गोबां सुबुंफोरनि जिउ खहा जानाय खौरां मोननाय जादों। मिथिनो हानाय बादिब्ला दासिम पाकिस्तानाव गासै सा 200 सुबुंफोरनि जिउ खहा जाबाय। बे जिउ खहा जानायफोरनि मादाव सा 16आ उन्दै गथ'साफोरमोन। सुलुंनिफ्राय मिथिनो हानाय बादिब्ला बे गिख्रंथाव दैबानाजों दासिम गासै सा 560 सुबुंफोरा जोखोम जादों। भारतनि लेङाइ हादोरगिरि जगदीप धनखरआ बिबान एंगारबाय। लेङाइ हादोरगिरि जगदीप धनखरआ गावनि देहानि जेंनानि थाखाय हादोरगिरि द्रौपदी मुर्मुनिसिम लेङाइ हादोरगिरि मासिनिफ्राय बिबान एंगारनायनि लाइजामखौ गथायदों होननानै खौरां मोननाय जादों। जगदीप धनखरआ संसदआव दैज्लां बोथोरनि जथुम्माया सोलिबाय थानायनि गेजेरावनो गावनि बिबानखौ एंगारदों। बे दैज्लां बोथोरनि जथुम्मानि गिबि सानावनो बिथांनि बिबान एंगारनाया बयखौबो सोमोनांहोदों। मख'नो गोनांदि लेङाइ हादोरगिरिनि बिबान एंगारनाय उनाव जगदीप धनखरनि मासिखौ सोर आजावगोन बेनि सोमोन्दै सावरायनाया जागायजेनदों। नाथाय दायो सोंलु जाखांदों जगदीप धनखरनि उनमोनगिरिया सोर जागोन। लेङाइ हादोरगिरि जानायनि सिगां जगदीप धनखरआ सोनाब बेंगलनि रायजो बेंगिरिमोन। संबिजिरनि दफा 67.अ नि सिङाव हादोरगिरि मुर्मुआ धनखरनि बिबान एंगारनायखौ गनायनानै लादों। जेब्लासिम गोदान लेङाइ हादोरगिरि सायख'जाया अब्लासिम लेङाइ मासिगिरि हरिबंश नारायण सिंहआ रायजो सभानि मासिगिरिनि बिबानखौ सामलायगोन। संबिजिरनि बादिब्ला लेङाइ हादोरगिरिनि मासि लांदां जानायनि 60 साननि गेजेरावनो गोदान लेङाइ हादोरगिरिखौ सायख'नाया गोनांथार। मोसानि गाग्लोबनायाव सासे सुबुङा बिखुं आरो आखाइयाव जोखोम जादों। कार्बि आंलंनि काजिरङानि कहरायाव जेमसन रंफार मुंनि सासे आबादारिया आबाद फोथारनिफ्राय न'फारसे फैफिनबाय थानाय समावनो फुंनि समाव हरखाब मोसाया गाग्लोबो। बे गाग्लोबनाय समाव सानै लोगोआसो मोसाखौ होस्रांनायाव जेमसन रंफारा जिउ रैखा मोननो हायो। जाथाय जानाय उनाव जोखोम जानाय जेमसन रंफारखौ फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव थिसननाय जायो। समाजारि बिजोङाव बुंथिगिरि बिस्वजित दैमारिनि हेंथायै दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारिया अजद गोनां पस्ट होनायखौ लानानै बेले-बेजे थासारि सोमजिनायखौ नुनो मोननाय जादों। दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारि बिथाङा समाजारि बिजोंनि गेजेरजों बुंथिगिरि बिस्वजित दैमारिनि हेंथायै अजद गोनां पस्ट लिरनानै होदोंमोन। नाथाय बे पस्टखौ बोखांनानै लानो थाखाय खावलायदों सनितपुर दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय। बिथांमोना फोरमायथिनाय बादिब्ला समाजारि बिजोङाव दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारिया फोसावनाय बायदि बिस्वजित दैमारिया जेबो बिबुंथि होआखैमोन। बिस्वजित दैमारिया बातासिपुराव बां सावनानै गारबोदों होननाया गोरोन्थि जादों आरो दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारिनि फेसबुक पस्ट होनाया सोरनिबा खैसारनि सोलोबो जानो हागौ बेखौ संदाननो नांगौ होननानैबो बुंथियो सनितपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय। आसामाव बांलादेशनिफ्राय आयेन बेरेखायै हाबफैनाय सा 8 बांलादेशी सुबुंफोरखौ खादों पुलिसआ। बांलादेश सीमानिफ्राय मेघालय जानानै भारतआव हाबफैदोंमोन बे सा 8 बांलादेशीफोरा। बेनि उनाव निउ बङाइगाव स्टेशनाव ट्रेननिफ्राय ओंखारदोंमोन बांलादेशीनि दोलोआ। बेनि उनाव पुलिसनि हान्जाया बङाइगाव स्टेशनाव सिग्रोमनानै आयेन बेरेखा हाबफैनाय बांलादेशीफोरखौ खानो हायो। खाजानाय बांलादेशीफोरखौ धृत मामुन शेख, मोहम्मद आली, मुशारुफ आली, आखारुल हक, बाबू शेख, आलामिन आली, राहुल आमीन, आसाफुल हक होननानै सिनायथिनो हादों। आथिखालाव बिसिया गावनि मोजां मोननाय सेंग्राजों लोगो नांनानै गावनि फिसायखौ बुथारनाय जाथायखौ जों खोनानो मोनबाय थायो। बेबादिनो मोनसे सोमोनांथाव जाथाय जादों मुम्बाइआव। जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बादिब्ला बिसिया नखराव रावबो गैयैखौ खाबु लानानै गावनि मोजां मोननाय सेंग्राजों फिसायखौ लोगो नांनानै बुथारनानै गोथैखौ न'आवनो जावनानै फबनानै दोनदों। बेनि उनाव फबनाय जायगायाव जेबो सन्देह जायै बायदि टाइल्स लागायनानै एरसे खोमानानै लाखिदोंमोन। नाथाय बे बुथारखोमानाय जाथाया सिगाङाव फैनाय लोगो लोगो 15 साननि उनाव फिसायनि नखरनि सुबुङा गोदान टाइल्स होनायखौ नुनानै सन्देह खालामनानै जावखांनानै फबनानै दोननाय गोथैखौ बोखांनो हायो। बे जाथायनि दायनिगिरिखौ पुलिसआ एरेस्ट खालामनानै दायो सोंनाय फिननाय खालामगासिनो दङ। मुम्बाइनि नालागपारा ओनसोलाव सोमजिदों बे बुथारनाय जाथाया। गिबि मन्थ्रिखौ एरेस्ट खालामदों होननानै नंखाय खौरां फोसावदोंमोन सासे सुबुङा। मिथिनो हानाय बादिब्ला मोनसे दा रियेल टक्स फेसबुक पेजनि गेजेरजों गिबि मन्थ्रिखौ एरेस्ट खालामदों होननानै नंखाय खौरां फोसावनाया भाइरेल जानाय लोगो लोगोनो बे खौरां फोसावनायखौ नुनायनि उनाव बिजेपिनि सोद्रोमा लतिबारिनि आश्राफुल इस्लामआ बेनि हेंथायै थानायाव गांसे एजाहार थिसनदोंमोन आरो बे एजाहार होनायखौ बिथा खालामनानै पुलिसआ संदाननायनि गेजेरजों नंखाय खौरां फोसावग्रा जियारुल भुयाखौ खादों। गिबि मन्थ्रिखौ बेबादि नंखाय खौरां फोसावनायनि थाखाय सुबुंफोरा जियारुल भुयाखौ गोख्रों साजा होनो थाखाय दाबि खालामदों।
कक्राझार पुलिसा ड्राग्सनि हेंथायै गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजों कक्राझाराव ड्राग्स फालांगि विल्सन बसुमतारीजों लोगोसे 3 सुबुंफोरखौ पुलिसा हमनो हादों। कक्राझार सोहोरनि साखाथि खारगामि गोदान फ्लाइअभाराव सालाखाथि बारगरानि विल्सन बसुमतारी आरो गुबुन 3खौ हमनानै बिसोरनिफ्राय मोन 7 कन्टेनारफोरखौ बोखांनो हादों। बेनि अनगायैबो गुवाहाटीनि गरसुकनि कटाबारियाव हाथिगाव पुलिस बिफाना ड्राग्सनि हेंथायै गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजों गासै 28 साबोननि बाक्सुआव 340 ग्राम हेर'इनफोरजों लोगोसे 2 ड्राग्स फालांगिरिखौबो खानो हादों। धेमाजि जिल्लानि गासै माहारियारि आफादफोरा जथायै BKWSC मावखुलियाव मैया BKWSCनि जेंना, फरायसालिनि जेंना, बर' रायजो राजाफोरनि जेंनानि सायाव गुवारै सावरायलायदों। बर' कसारी अनसाय गाव हायुं खुंथायखौ आबुं महर होनायनि थांखिजों फैगौ 7 आगस्तखालि धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि दैदेननायाव गासैबो बर' माहारियारि आफादनि हेफाजाबजों सुबुं खुद्रिनाय हाबाफारि लानो थाखाय साखाफारा जादों। बे खोथाखौ मिथिहोदों खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारीया। मैया सावरायनाय हाबाफारियाव जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफाद, धेमाजि जिल्ला आइजो अनसाय आफाद, धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद, धेमाजि जिल्ला बारग' NDFBनि इउनाइटेड फराम सारेन्डार NDFB आरो गासै माहारियारि आफादफोरानो जयै बाहागो लानानै सावरायलायदों। सोनाब कामरुपनि रानि तिनिआलियाव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय। गंसे नाम्बार प्लेट गैयै DI बलेर' गारिया सौग्रावनायनि जाहोनाव जायगायावनो बाइकजों फैनाय सासे सुबुङा जिउ खहा जायो। जाब्रबथायजों जिउ खहा जानाय सुबुंनि मुङा अरुप दास होननानै सिनायथिनो हादों। जाथायखौ खालामनानै दायनिगिरिया बलेर' गारिखौ गारनानै खारखोमालाङो। जाथाय जानाय खौरांखौ मोननायनि उनाव पलासबारि पुलिसनि हानजाया सहैनानै नायबिजिरनायखौ जागायजेनो। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।